Hello, hello, friend. Hello, hello. Uh, hello, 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 hello. ऐसा थोड़ा बात करने के कौन कौन है ऐसा तो मेरे साथ थोड़ा लाइफ ना सब्सक्राइब बनाओ लाइक बनाओ ऐसे मत रहा अपना बुरा अंगली का सब्सक्राइब में दबाओ बटन में और लाइक बटन में दबाओ कौन कौन ऐसा अंगे मेरा सत्ता भी बहुत दिखता है अंगे 6 मंथ का सत्ता बैठी है इसलिए वीडियो बनाने नहीं मिला और 2-3 महीने में करेगा सब्सक्राइब बनाओ लाइक बनाओ बोलो मेरे लिए तो सब्सक्राइब बनाओ लाइक बनाओ कमेंट बनाओ अयो मेरा नंबर lagi tuh ayo tunggu lagi tuh udah tahu kita solis लाइक बनाओ सब्सक्राइब बनाओ अपने बुरा अंगले का सब्सक्राइब में दबाओ और बेल आइकन के दबा के रहेगा अंगे तुम बहुत दुष्ट हो सता बेटे बेटिया अंगे लाइक बनाओ सब्सक्राइब बनाओ फॉलो बनाओ और मेरा फेसबुक पेज का भी फॉलो करो क्या कर रहा है माँ क्या हुआ क्या हुआ
चुप चुप के क्या हुआ? मौसम गरम का दिन जाएगा बाहर में। 1 मिनट रुको, आएंगे फिर निकलेगा बाहर में। तुम तो बहुत बुरा हो गया है। सारा बताओ सब। नष्ट खालामो आंनाव इसेयावनो थादों खर'आव नांखागौमोन बिदियाथ' बेबा बेयाव गथ' लाना माबा बै गोजौखौ गिबाय थायो आं हाया ज' बाय नङा बायदि बाय नाङाखै नोंथांनि बाबा बायाखै इयो माबादोंसो रोखोम जानानै खस्थ'थारैबो खनसे आंजों गोदानाव माबानानै मारिबाबो रोखोम जाहोनो हाया मारिबाबो गोदानावनो लामा बोरै माबादोंमोनबा आंजों नांनानैनो गोलैदोंमोन खोमा बिदिनो मुख्रायाल' गोलैदोंब्रा खाथिखौनो बख'यो खाथिखौनो
कमलाव गांसेया सुनो मोनाखै दा आरो एम्फौ सुमु फैया माया माया बाजाराव ओमफ्राय दसथाखौ सयथा होनो दसथाखौ सयथा होनो ना खांख्राय फुगोन दा बिलागासिनो 20 थाखानि सयथा नहीं हमसे कुछ तो करेगी दागरे जाता बे रातखौ बनांगौ बेखौ जोथोन लानानै मोनबोदों मोनबोदों हासायदों हासायदों खानायानो फाननो हाया खम थांबावनो बे सनार होलाबाय थायो खोनाबाय संनाय दंमोन सङा संना हाथायाव नायानो गैया सौरा गैयिखाय गैबावो नै बेसेबां बे सौदा खांख्राइ हारसिंना थांगोन खोमा नांगौखांबाय दङ नाखौनो बेसेबा फानो बिसोरो हारसिंना संगायनो हाजियाव खन'बाय थाबानो थांनाय मोनसाबो माथा मुखायो साख्रिखौ बह 이거는 나야 성공아. ayo man mana kan sun mana tahu orang mau ikut bakal sana lumai hangat aku nang nama mana hasil kan sudah ni ayo mana Gila ini. 이 메타로 요즘 먹으면 malin malin ada tu nama Mak. bolang Zorot. ibu lu juga ada kita Zorot mana? Ada apa? Dia kalau nama itu tu gua pun jarang kita apa kau malah? sengok kumpul besar Semua. Hai, udah kau udah Nih. ini sih kita zaman sih. Apa? di sana boleh Oh, sangat. 여기는 통이야. Chắc này, mà biết mình lấy thôi. Đấy, đừng hùa cho nó đừng gì. kok saya kumpul pun lah saya ibu paling nơi lại ibu paling
이게 이런 얘기 이런 얘기 이거 콩나물 따라오면 고롱어를 사는 건 이게 다 나한다 이러는데 이렇게 này cái mình cũng 아그 그래 양기방기 복수에 그 방라 보내 베기도 나가는 거 그렇지. 아야 아이 비 발고 됐대 인생이 비 고기나 그지나. 말에 내 이동안 좋아하는 나만 나이 그가 나만 나이 गोली गर्छ अहिलेसम्म गर्न गोली खेल देखेछ मेमा डोङ बाउ यसरमा ठाउँमा ए लो से गुलिया गरेको छ गुलिया गर्छ ल भन्नु न इले ngay नि दियो अब गो भइछ ए के गर्नु सिकाने त दिसु नै छु यसो गर्ने गर्दैन मा गर्नै मिल्ला त्यसले खाएको खाना मात्रै माखो आया छु मासेखा सिकप्सा हेलो हेलो नाबिस्ने नाही रे नखे यो गफली ओ बजो नै मालेगा बिस्ने जरो हंगे इधर हो मखं किन उठा गनी एंगे हेलो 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 खाली के खुगा सारा हाँ हन गया ना वो गोलांबाय ấy à khai nó mau lên rồi kan bulaban like subscribe बनाओ अच्छा से खाना से लेते हैं आसाम से जाना है मोनजा जानो गिनांगौ बेखौनो आसामखौ सोनानै आसामाव माबा जना होगोन हेलो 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 कैसे है हेलो हेलो
Disyum, disyum. Tahurkan deh. बहुत दुष्ट Lah, ini kan. Ada salah apa? Salah banyak kalang. Tep, tep ada bahasa. Benar. Laut, Ada bahasa. Benar. laut kabar. आज मुस्लिम लोग का पूजा बड़ा दिन Nami nak mushroom bikin daya ni. छोटा दिन है बड़ा दिन Jangan ada nak ada kan yang lagi ni kan ada. Iki Isabel tadi lah. Benar ni. Nanti. Kuga mana kok. 이거 되게 야, 저 먹어도 풀로로 해줘. Hah? Sana. Simpan bara bang tadi sana. 알았어, Simpan bara bang tadi sana. 알았어. 야, Sudah. Gimana tadi mushroom tu juga nak dah. 나 이 펜치 안 나가. 야, 상하나 되는 선안 하지, 살아. Ah, kan ni. 이거 가지고 가는 하지. Sana tu berkobar sudah ada na. Nah ada. 알지? तुम लड़की आदमी हकाया इतना दुष्ट Nah ada mana ini? Mungkin kosong mandi dulu baik. Hei, kamu tuh dulu deh kau ni dengar? Ayah sokan dengar? Iki tahu buku. Bona mah biar dia semua deh. Lebih dulu ni. गान मास्टर में एक्टिंग मास्टर में बाबा चुप Sebelum dua gitu. जी Ada oke canda kita benar ni. ऐसा दूटा Senang kan? एंगे Dia ada terus takkan suka begini. ये रोक दो Hmm. ये रोक दो Hello.
Hindu lang. Bainan. Ano na? Open na ayos lang. Inge. Inge. Nay, dontong ah. Ha, mali ng mais gusto. Enggak sih. Jangan pun kasih. Hmm? Ha? Zang? Dini manje. Masa? Males. Tas suara kibat. Keren. Idong kulit ini. Isan tani kirna. Hey. Panen betul. Memang bawa. Ya tazan sih. Tapi. Memang Dia tahu sendiri. Saya kesadar nak korup-korup. Kamu lagi ke somna kamu itu. Mami asik lah nih, hasilnya lah. Deng. Wah, hedongnya. Bener. Bila nasuk, nabuk. Bila nabuk. Nasya, nanayo. Iya. Abuah, apa? Ayo dukin Pak. Apa sih? Thằng rất hình đó phải có sự đầu tiên mà. Sao rồi? Hai bạch chứ? Saya kan kedua ego. Raga sama dengan tapi mana raga. क्या हुआ तेरी दानम Ada hatre gede an khayang susu gaya deh man सब्सक्राइब बनाए लाइक करो सब्सक्राइब बनाओ लाइक करो
मेरी यूट्यूब चैनल को लाइक बनाओ, सब्सक्राइब बनाओ। र' दिनाव गारनो हानाय नङा ना फिफाखौ बुंजानानै ना दासो गानबोखादों लाइक बनाओ, सब्सक्राइब बनाओ। दे दे इसिं इसिं जल्दी जल्दी फुल वीडियो देखकर लाइक बनाओ, सब्सक्राइब बनाओ। दे होन दे होन ही इंगे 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 दे जल्दी जल्दी लाइक बनाओ, सब्सक्राइब बनाओ। लाइक दे दो, सब्सक्राइब बनाओ, बेल आइकन दबाओ। लाइक बनाओ, सब्सक्राइब बनाओ। ए बेखौ आथिङाव सुना होजोबला गस्ला बबावखौ नागिर गोसोमजों गानो गानांगौ फिसा मोनबाय इजि इजिखौबा गंसे गंसेथ' गानहोगोन आं सिर्फ एक पीस दे दो इसको। अबेजों लोगो दे इनाया खोमा दोनसो इयाव खोमा दे लाइक बनाओ, सब्सक्राइब बनाओ। आदिप मोहम्मद अबे लोगो दे फेटला एबी नाहरसो नै आसान गान जागोन ना जाया हो जागोन दे खालामथ'नाय गानथ'नोथ' ये बराया सत्ता ओइ मोनसेल' गानो मासोना बेखौ अराव थांबाय खोमाहाय बेबायदिया मोनसे नै एखेयाव दे ओरैनो थास्लायस्लाय सुना हो आइसाव खाना हो समायथे माखौ बेखौ नै नैलाय बिजि फिसा मामि खुगायाव हाबगोन बेखौ खुलि ओंखामा गोदौबाय बेखौबो खुलि आंखौ खुलिनानै होबाय गानहाबना खाना होबानो दे थांहोनाया गलाङो आसान गला गानबाय थाबासो जादावगोन मानोथो सोहरदो गखो फिन खनसे थानायब्ला लाइक बनाओ, बनाओ। खुन्दुंबो नांगौ ना बुम चुप
Dusun. Alu git sau menam deh. Menam deh. Menam deh. Menam deh. Mẹ có sợ thế mà. Ya, Mas. Yeah. Lagi sa mana mau? Nalang ka man dyan. Ang ka naman dyan ay nasa. Naando. Kanado? Amzara. Bam. Botol lagi. Mana? Đấy mà. Desem tem, desem tem, desem tem, desem tem tem tem, tem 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 tem, tem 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 tem, tem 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 tem. Agaw, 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 agaw. Desem, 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 desem. Mami Mami gặp thế này, rồi mami gặp thế, mami gặp thế, xinh xinh, mami gặp thế này, mami gặp thế, sebentar be, mantan nunggu, mami gặp thế, mami gặp thế. Mami gặp thế, jangan mami ya. Video phone am. Ay le. Video. Habibah pirit parat saya.
Jadi jangan ya. Ini pasti nunggu keturunan nada. Jadi nggak kau lihat. Oh kok. Ini kakak nih ya. Oh ini bisa sih. Deh. Di kape itu di tinggal aja kayak kedan. Ayo masuk. Mai kan dah akhir nak. Nah, Akan kan tuang tak tambah. sana sih loh hal. Oh sana sih loh hal semua. Nih. Ayo. Bisa. Ini asal nonton itu sekarang. Nah, persiapan di zona mah jangan di nunggu keturunan. Oh itu jadi mana? Iki nak gerak rumah dia nih. Enggak, san bukan kan? Gantung satu. Gusto ba? Bagus pun. Agak ugaran na tama minum din ko naman. Ay, kay shit ko na. Kêu mà đi thì cô mà là sốt lùng. Thì hắn bộ thôi lại về lấy bộ thân. Natasha. Đây là đâu? Này con. Con kít gì vùng nhà sẽ. Sao vậy má? Nó, con phải có xem được. Hả? Cái phụ gần đi. Cái slow vậy đúng không? Ay, casa que también ya se
माथा बारायाव उन्दुग्रा जादों गयखौलाय जाजोब्बाय संनानै सेरसे जागोन खोमा इयो हा लांगारगारगोन समदाखौ लांफागोन लगायनांगोन माबा जा माबा लेथ्रासो जायो अखाबा आधा केजिबाथ' 150 मोनो सेरसे जायाबाबो आधा केजि जागोन हानानै सं दा गावनो ओंख्रिया जायाबा लगायदेरनो गोसो गैया आलु जाबाय थानो मानि जाबाय थालायलाङो मा जानो आरो बेखौनो बाजार लायबा माथा मारियानो होनजागोन न'आनो सानफ्रामबो थाइसेबा दोननो दादों दोनजोबोमोन ना जेखिनि थाइसे जगा मोननाय फैसायाबो जोबलांजोबो गाननिबो खावसे दोनना खावसे माबा बाहायनानै होबा दोनदेरनो हाबाय थाबाय सानसेयाव 200 300 दोननो हाबाय जि बड'लेण्डआव बेसे नांगौ बेखौबो खाथियाव जयेन खुलिनायालाय बिदि खुलिबा आंबाबो दोनहैनो हायोना सानफ्रामबो सानसेयाव 100 नङाबा गोसोसो नों बेसे दोननो ओमफ्राय क्लास खुलिनायाव बेसे नांगोन 1000 सिरि दोनजाबो दोननो हाबायना बे रानिबानो खुलियो ओमफ्राय 5000सो दोनो अमा मासे बायनांगौ पापा 1500 करि खासि दा बायबा फुजायाव फानहैनो मोनगोन ना जारलाय बैखौ दोनबानोसै ना अमाय फुथुगोनखौ दा दा एम्फौ समाव फै खोमाफ्राव हाबजानो गिलायलाङो आन्दासासो नांग्रां नांग्राङा दा
गोलाव गोलावहा गोबा गोबा लाब्रा केजियावलाय माबा फोनांगौसै मैयासो सुदों रोसि गगोन आलुनि बोखो हेलो हेलो बे फालिखौ सायाव होनांगौ खरस एक भी नहीं है क्या आं सानजाखै बानाय आं बेखि फेरथेंखै सर हेलो हेलो नामाबो जिंखा बहल थायो नामखौनो होननो मोनथाराखै जों सिरप खांख्ला इंसान जिंखा खांख्लाजों ना आरामाव ए नंगौ जिंखा खांख्ला ओमफ्राय दङ जिंखाया सिरप माइदिया जिंखा बन्दा नायदो फाग्लाग्लाय पासरी भी हो बिकल सुनले बन्दा गासिबो होनदों जायोना बे मा एम्फौ फैबाय बन्दानिफ्राय जिंखा खांख्ला सिरपनिफ्राय गंगार लामब्रे गंगार फैबाय ये क्या है ये के दो मन दोस्त को ये मना कुब्बा बस बीस जाते नहीं ना 20 जाते नाथाय बांसिन उदा गाननो मोना गोलोमथारा होनथारनाया सोरनिखौ शनिबार सामब्राम गुफुर लाफा देहा गदे एसेखौबो नांगौबो नाङा दे आखाइफ्रा सुइ आथा आथा सेन्देल गाननो दै ओमफ्राय बिसनाखौ गाग्लिजोबो
Inggi namin oh hindi Inggi oh tingminya hindi Oh, undu na nin si bana maman. Ne horong mam ne ko kene ke. Harsinga beri lang ne. Sakan no. Na hawo na. nang ay sa Kan ne se go nang ko alhan. Anjali se de. kakop Kus tu ya loy ne. ini kan talap siya Tabahan ko bumino. hello सब्सक्राइब नहीं आया अभी क्या करूँ आज दिन खराब हो गया से 1 घंटा जब Lama ko kan sang ko ka ko.